फरायबाय आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो लोगोफोर आंनि बे एम फेमिलि ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय लोगोफोर। दिनै आं मोनसे क्लिप होनो नागिरदों लोगोफोर, माने मेट्रिक फाइनालाव पास जाग्राफोरखौ दिनै जों लागोआ माबा मा होनो बिदिखौ आर'नाइजों माबादों आरो बरायदों। बेखौ नायलांबाय था लोगोफोर, होलांगासिनो आङो। दहाय आङो आर'नाइ बरायनो मिटिङाव थांनाय टाइमाव बानायस्लाबनो टाइम हास्लाबाखै, हाखु दाखु ओरै फिसाजोआ मेट्रिक पास जानायनि नोंनि फिसाजोखौबो बरायनांगौ होननानै बुंहरनायखाय एकदम हाखु दाखु थुनथ्रुन दुगैनानै थांनानै बानायस्लाबनो हायाखै लोगोफोर। ओंखायनो आं दा नै दासो बे क्लिप फिसा क्लिपखौ सोदेरफाना होनाय जाबाय, नायलांदो लोगोफोर। Countdown nusra auri thai do. Bundo apa? Chilang Jiल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेंनाय सोलोंथाइ नेहाथारि कामेस्वर बसुमतारी आरो भारत दख'रानिफ्रायनो गिदिर अमर ब्रह्म, सागर दख'रानि इस्लारि आरो दालाय आफादनिफ्रायनो गामिनि गासै रायजो राजा नोंथांमोन आरो जोंहा आलासि हिसाबै लिंहरजानाय सारमोन आरो लोगोसेयै जोंहा दा फरायफुबाय थानाय फरायसा फरायसुलि नोंथांमोन, जोंहा दिनै निउ डिमापुर गामिनि रायजो राजाफोरनि सावरायलायनायनि गेजेरजों सिगां समाव मावलांदोंब्लाबो गेजेर ससेयाव थाथ'नाय हिसाबै दा जों रायजो राजा बयबो जयै सावरायनायनि गेजेरजों जोंहा बे हाबाफारिखौ दिनै मावलांफिननो बा खालामलांफिननो आखायाव लादों। दा बे हाबाफारियानो जाहैदों देग्लायनि 2025 मायथाइयाव मेट्रिक पास जानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायनाय। दा बे बरायनाय हाबाफारिखौ जोङो आवगायजेननोसै। दा सारमोनहा गामिनिफ्रायनो बुंथिनो थिननायलाय आंनो बुंथिनानै होनोसै। गिबियाव दङ जोंहा बिदांस्रि नार्जारि, फार्स्ट डिभिजन 73.83% मोनदों। दा गिबियाव जोंनिनो मानगोनां सार सहदेब ब्रह्मखौनो आर'नाइ गानहोनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। बिदांस्रि नार्जारि बिनानाव। चेक लादो। दा सेकेन्ड डिभिजनाव दङ बयनिफ्रायबो बांसिन पारसेन्ट लानानै उथ्रिसारनो हानाय जा फंबाय सुकुरदेब, बिथांखौबो फैनानै
जोंहा काजलगाव दख'नानि अमर इस्लारि सारखौनो गानहोनो थाखाय आं रेडि खालामनाय थार्डआव माने थामथियाव दङ फ्रांकेश्वर औवारि सेकेन्ड डिभिजन बिथाङाबो 47.83% लानानै बिथाङाबो पास जादों। दा बिथांनोबो जोंनिनो मानगोनां थामसौ सारखौ आर'नाइखौ गानहोनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। ब्रैथियाव दङ जोंहा मिथिंगा हाज'वारि बिथाङाबो सेकेन्ड डिभिजन बिथाङा 49% लानानै आनजादखौ उथ्रिनो हादों। दा जोंनिनो रौमारि दालाय दुलाराय आफादनिनो नेहाथारि बिथांखौ बाथियाव दङ जोंमा मोसाहारि बिथाङाबो सेकेन्ड डिभिजनाव पास जादों 46.93% लानानै बिथाङा पास जादों। दा बिथांखौ जोंनिनो रौमारिनिनो मावथि लोगो बिथां मिथिंगा ब्रह्मखौ आर'नाइखौ गानहोनो थाखाय खावलायनाय जाबाय। दथियाव दङ जोंहा निर्जन ब्रह्म बिथाङाबो सेकेन्ड डिभिजन 45.83% लानानै पास जानो हादों। दा बिथांखौ जोंनिनो मावथि लोगो बिथां सुलुं बिथांमोननो बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोदोनायाव लानांगौब्रा जाम्बाफोर बिदि खुनो नाङा या मा जाम्बा गोजालै। स्निथियाव दङ जोंहा सारिका ब्रह्म बिनानाव बिथाङाबो सेकेन्ड डिभिजन पास जादों 45% लानानै। दा बिथांखौ जोंनि गामिनिनो आफादगिरि मिस्टार सहन मुसाहारिखौ आर'नाइखौ गानहोनानै बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। दा दाइनथियाव दङ जोंहा बिमि ब्रह्म बिथाङाबो भीम ब्रह्म सरि बिमि नङा भीम बिथाङाबो सेकेन्ड डिभिजनाव 45.83% लानानै पास जादों। बिथांखौ जोंनि गामिनिनो एक्स प्रेसिडेन्ट मिस्टार जोंहा बिश्वलाल ब्रह्मखौनो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गुथियाव दङ जोंहा अरुणा ब्रह्म बिथाङा थार्ड डिभिजनाव 44.17% लानानै पास खालामनो हादों। दा बिथांखौ गामिनिनो सेक्रेटारि दैमालु ब्रह्मखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। जिथियाव दङ जाहैबाय जोंहा महादेव ब्रह्म बिथाङा थार्ड डिभिजनाव 39.24% लानानै आनजादखौ उथ्रिनो हादों। दा बिथांखौ गामिनिनो सासे बोसोनगिरि हिसाबै जोंहा सम्बारु बसुमतारिखौनो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। दा जोंहा देग्लायनि 2025 मायथाइनि मेट्रिक पास जानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारिया बेखिनियाव जोब्बाय। बेजों लोगोसेयैनो जोंहा देग्लायनि 2025 मायथाइयाव HSS उथ्रिसारनो हानाय फंबाय बिनानावमोनबो दङ।
दा बिथांमोनखौबो नैबे जोंनि मेट्रिक आनजाद होगिरि फंबाय बिनानावमोनजों लोगोसे इसिबां गिदिरै नङाब्लाबो बिथांमोनजोंनो लोगोसे जोङो बरायफानो होननानै गामिनिफ्राय ज' सावरायलायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौबो लाफानाय जादों। दा फंबाय बिनानावमोननो जोङो जाखिनि फंबाय बिनानावमोनखौ बरायनो आखायाव लादों, जाखिनि हायो बे हाबाफारिखौबो जोङो दा आखायाव लानाय जाबाय। दा गिबियाव दङ जोंहा सुनिल ब्रह्म फंबाय। एस आनजादाव उथ्रिसार जानो हानाय जोंहा सासे बिनानाव दंबावो। बे बिनानावानो जाहैबाय जोंहा सुजुमा ब्रह्म। बिथांखौबो बेवहाय जोंनिनो दख'रा आफादनि अमर इस्लारि बिथां सारखौनो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। इउएन एकाडेमियाव जेब्लानाखि आङो नार्सारियाव फरायजेनदोंमोन, क'क्राझार इउएन एकाडेमियाव बे नार्सारियाव फरायजेननाय समाव आंनि देरसिन जायफ्रा क्लास 10 फरायदोंमोन, मेट्रिक पास जादोंमोन, बिसोरखौ बरायनाय समाव आंबो थाग थिग दंमोन। बै समाव आङो गिबि बरायजेननायखौ आं लोगो मोनदों। बे आदामोन बरायजानाय, आब'मोन बरायजानायखौ आं नुनायानो आंनि गोसोआव बिराद मोनसे रंजानाय आरो बे आंनो मोनसे साहस होदों। बे साहसआ बेनो जे माने आंबो बे आदामोन बायदि आब'मोन बायदि मोजाङै फरायथारनानै आं पास खालामो। बे साननाया गथ'नाव बिराद स्ट्राइक जानानै थादों आरोखि।